दिनै आङो 13 नं सापागुरि विधानसभा समष्टिनि सासे MLA हिसाबै आरो आसामनि सासे मिनिस्टार हिसाबै 2021 आरो 22 मायथाइनि आसाम सरकारनिफ्राय बे समष्टिनि सिङाव जौगाखांनायनि थाखाय लानाय हाबाफारिफोर बेफोरखौ आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो सानदों। बे बोसोरसेयाव जोङो मा आसनिखौ नाजावदों आरो समष्टिया बबे बिथिङाव बोरै जौगानो थांगासिनो दङ। मख'जानाय आसनिफोरा मोनसेबो दाबो कमप्लिट जानायनि बाथ्रा गैया, खारन बे आसनिफोरखौ खामानि मावनाया दासो जागायदों। नाथाय फाइनान्सियेल सेंसन जाबाय, एप्रुभेल मोनबाय आरो टेन्डार जाबाय। बे हिसाबै माखासे समनि गेजेराव बियो कमप्लिट जाहैगोन। गिबियावनो आङो सापागुरि समष्टियाव सयल कनजारभेशननि मिनिस्टार हिसाबै गासै RIDFनि सिङाव प्राय 9था स्किम सापागुरि समष्टिनि सिङाव आङो सोदों। लोगोसेयैनो SOPD होनो जेखौ स्टेट गभर्नमेन्टनि फैसाजों मावनाय, बियो गासै 6। मोननैजों मिलायनानै सयल कनजारभेशननि सिङाव आङो दा टटेल 15था स्किम सापागुरि समष्टिनि सिङाव सोनानै दं। बिनि दारै दुब्लि खुरखानाय एबा फिसा जाम्फैफोर खुरखानाय, गायग्रा हाफोर नस्थ' जालांनाय, बेफोरखौ रैखाथि होनायनि खामानि मावबाय थादों। गुबैयै मावनानै जाग्रा आबादारिफोर आरो गामिनि मानसिफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय। नैथियाव दा सापागुरि समष्टिनि सिङाव कम्पोजिट स्कुलनि जि स्किम, बे गभर्नमेन्ट अफ आसामा गासै आसाम नाङै लादों। बेवहाय सापागुरि समष्टियाव 25टा फरायसालिफोरखौ 25टा फरायसालिफोरखौ कम्पोजिट स्कुलनि स्किमाव सोसनदों आरो गंसे फरायसालिया 50 लाख करि मोनगोन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय। बियो जोबोद गिदिर मोनसे हाबाफारि। आरो 25टा कम्पोजिट स्कुलाव हाबनायनि उनाव समष्टिनि सिङाव गोबांथार स्कुल बेबायदि गैला जेरावनाखि सरकारि आसनिया हाबनांगौ दङ एबा फाइनान्सियेल ग्रेन्टस नांगौ। गोबां स्कुल दं, LP स्कुलफोर एबा कलेजफोरनि जेंना दङ। थालांनाय माखासे फरायसालिफोरनि जेंनाखौबो सुस्रांनायनि थाखाय लामा दङ। आनटाइड फान्डनिफ्राय सापागुरि समष्टिनि सिङाव बर' बाजार राबाङाव थानाय UN एकाडेमिनि बाउन्डारि वालखौ लुनो थाखाय 5 लाख थाखा होनाय जादों। दुमनि लकनाथ बाबा मन्दिरनि मोखाङाव मोनसे लाइब्रेरि लुनो थाखाय 5 लाख थाखा होनाय जादों। सिमला बाजारनि KC कलेजनि क्लासरुम लुनो थाखाय 10 लाख थाखा होनाय जादों। आरो मसलपुरनि टाउननि बिखायाव थानाय जे गोजोनपुरि पार्क, बिनि जौगाखांनायनि थाखाय 5 लाख थाखा हरनाय जादों। गोजोनपुरि पार्कनि थाखाय आनटाइड फान्डनिफ्रायसो 5 लाख हमदों, नाथाय MLAनि एरिया डेभेलपमेन्टनि फान्डनिफ्रायबो 3 लाख थाखा हमबावनाय जादों। गासै 8 लाख थाखा गोजोनपुरि पार्कनि थाखाय हमनाय जाबाय। हेन्डलुम मडेल भिलेज कख्लाबारियाव बानायनांगौनि थाखाय बाजेटआव दासिम प्रप'जाल दङ आरो बेहा दाबो बाजेटनि थाखा बेसेबां थाखा हमनाय जागोन बेखौ जोङो थाखाखौ थिग खालामनाय जायाखै, नाथाय बाजेटआव अलरेडि प्रप'जालाव हाबनानै दङ। CM रिलिफ फान्डनिफ्राय आङो 50 लाख थाखा 50 लाख रां मोनदोंमोन। गासैबो MLAफ्रा मोनदों, रुलिं पार्टिनिया फ्रायानो मोनदों, खायफा खम मोनदों, खायफा बारा मोनदों। आं 50 लाख रां मोनदों आरो बाराथ' मोनाखै, खायफाया खम मोनदों। 50 लाख रां मोनदों। आं बिनि दारै 713सा फरायसाफोर आरो गोरिब बेमार जानानै थानाय मुलि बायनो हायै मानसिफोरनो राङारि मदद होनाय जादों। गासै 713सा बिथांमोना राङारि मदद मोनदों। BADP फान्डनिफ्राय गासै 5टा आसनि लाबाय, 5टा स्किम। बियो गासै 7 कौटि 83 लाख, माने 7 कौटि 93 लाख रांनि जागोन। बर्डार एरिया
लामा एबा स्कुल एबा लोंनाय दैनि बेबस्थानि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ थांखि लाखानाय बादियै आसामनि मुख्यमन्त्रिया थांनाय 13 थारिख जानुवारियाव नैबे बोसोरनिनो कक्लाबारि फार्माव जानो गोनां एग्र' फरेस्ट्रि कलेज आरो बाय'डाइभारसिटि बेनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनफैखांबाय। दासिमाव बिनि खामानिया जागायाखै, बेखौ खिन्थु थाबैनो मावनो थाखाय आखायाव लानाय जागोन। बिटिसि गभर्नमेन्टआ बेंगल फ्लरिकान कनजारभेशन रिसार्च एन्ड इक' टुरिजम साइट बेनि मोनसे आसनि बाहाय गायसनदों आरो बेखौबो बै दिनावनो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। WPTBCनिफ्राय कक्लाबारियाव केशब बसुमतारीनि गोसोखांथियाव मोनसे जिरायसालि न' लुनाय जागोन। बेनि थाखाय WPTआ अलरेडि सेंसन होबाय 2,10,00,000 थाखा। बिनि अन्थाइ खाम्फाखौबो गायसनबाय, टेन्डारा जानोसै, टेन्डार जोबोबानो खामानिया जागायगोन। कारिमुरा LP स्कुल आरो बिदिनो उलुबारि LP स्कुल बेवहायनो मोननै दङ। बेवहाय WPTBCआ LP स्कुलनि बाउन्डारि वाल लुनो थाखाय फैसा होदोंमोन, बे गंनै स्कुलाव होनाय जादों। आदर्श अंगनबाड़ी सेन्टार गासै 11टा फैदोंमोन, 11टानि फाउन्डेसनाबो दाखालि जालांजोब्बाय। आं बे केन्द्रफोरनि नामफोरखौ बुंला, आंगनबाड़ी केन्द्रनिखौ गासै 11टा। आसाम दर्शनाव गासै 10टा मन्दिर, बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिर आरो नामघर बेफोरखौ लानाय जादों। 2.5 लाख थाखा होनाय जादों आसाम दर्शनाव। आथियाबारि बिद्या मन्दिर हायार सेकेन्डारि स्कुलखौ MLAनि मडेल स्कुल हिसाबै आं नाजावनानै लाबाय आरो लोगो MLA एरिया डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय 10 लाख थाखा होनायबो जाबाय।